लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे Swrangmix चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दिनै आङो शुटिं नायनो थांदों आरोना, खालामनो नङा नायनो थांदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय हिर'आबो बेनो सिंगाराबो बेनो आरोना लोगोफोर। नोंथांमोनखौ देखायगोन, खनसे आं देखायदोंमोन नोंथांमोनखौ। एबार बिनि निउ मिउजिक भिडिअ फैगासिनो दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना पुरा खोनाबानो जाबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना पुरा जाबा माने मोनगोन दीपक बर' चेनेलाव मोनगोन आरोना लोगोफोर। दीपक बर' चेनेलाव नायबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे दं नै हिर'आ। नैलाय लोगोफोर बेनो आरोना। थेंक इउ सोरां बर', बेनो so much। बिनिनो भिडिअ लागोन दा थांगासिनो दङ जोङो। बिथिं नै थांगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना मेथाइखौ खोनानानै माबोरै नाङो कमेन्टआव हरबानो जाबाय आरो बेसां हायो शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर। हाजासे मिथिबाय लोगोफोर। आरो बिदिनो नोंथांमोननि गेजेराव एकदम मोजां भिडिअ लाबोबाय थानो सेस्था खालामगोन आरोना लोगोफोर। दा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे। थुबाय था दानिया आं बुंनो लोगोफोर ओंखारबाय आरोना जों भिडिअ खालामनो। नै लाबाय गेम्बल। ओमफ्राय नै केमेरामेन नायलाय बेनो लाम्बु भाई जोंनिया। मैं गेम्बल धरे तो कैमरा तो धर आरोना लोगोफोर। नै केमेराया सनि आरोना लोगोफोर। हे प्रभु एबार केमेरा आरोना लोगोफोर बेनो बिदिनो दिखांगोन। बक्स लाबाय लोगोफोर कानेक्टेड खालामबाय नै। गामियाव भिडिअ बानायनानै बुंना हो, गामिखौनो रिप्रेजेन्ट खालामनो ना थाजों ब्र'। बिदि आरोना बक्सआ। नै नायनानै ला भिडिअ खालामनो मजा आरोना बेफोर बक्सदो। थांबाय थादों लकेसनाव लोगोफोर। जोंनि लकेसना बेनो आरोना लोगोफोर। लकेल लकेसन आरोना। नै देलायसिगोन बिथाङा। ओमफ्राय बेयाव लागोन आरोना नै कालभार बायलायाव लागोन। ओमफ्राय बेबायदि आरो जायगाया नै खुरखाना पुरा बिब्दि जाजोब्बाय आरोना लोगोफोर। नै गोदान बानायनाय जायाखै। बेयावनो लागोन शुटिंखौ एसे। ओमफ्राय आरो जायगाया बेलेग चेन्ज जाबाय थागोन। नै गानबाय एक्टरा जोंनिया। आरो जोंनिया केमेरामेना बिथिं नै फिटिं खालामगासिनो दङ। मोखांखौ बारा देखाय जाया आरोना, बिराद दामि मानसि। সময় নাই মোৰ ছোৱালী পিছত মোৰ ৰাতিপুৱা মাৰ মুখৰ পৰা গালি খাই মাথাটো গৰম হয় মোৰ। ৰাতিপুৱা মাৰ মুখৰ পৰা গালি খাই মাথাটো গৰম হয় মোৰ। ৰাখো ছোৱালীৰ মা দেউতাৰ বাহিৰে বাকীবোৰ মানুহক বিশ্বাস কৰিব প্ৰায়েই টান। लोकेसन एबार बे खुंथायाव आरोना। ऊपराव रुथ'आ मबाइलखौ पकेटाव सोना ला। সময় নাই মোৰ ছোৱালী পিছত ঘূৰিব সময় নাই মোৰ। সময় নাই মোৰ ছোৱালী পিছত ঘূৰিব। আমি সব রিপ্রেজেন্ট করি হ্যাঁ। नै थांगासिनो दङ। मोनहैसिगोन आरोना लोगोफोर लकेसनाव। नै थांगासिनो दङ। लोगोफोर लकेसनाव मोनफैबाय आरोना। बे लामायाव लागोन नै नायनानै ला। नायनाय फिटिं खालामदो एला हिर'आ प्रेक्टिस खालामबाय थादो। आइ दलं सायाव लागोन साननायमोन लोगोफोर उपाय गैया। दैया गिदिर जाबाय नालाय थांनो हाया। ओंखायनो बे लामायाव लानांसिगोन आरोना नै बेफोर अन्थायावनो लानांसिगोन। मा खालामनो आरोना लोगोफोर। बैयाव पार जानोबा खमसे खम बिरना थांनांगोन। नायथ' फाखसे गिदिंनानै बेयाव फैनांगोन। खमसे खम 10 किल'मिटार जागोन आरोना पुरा फाखसे गिदिंनांगौबा लोगोफोर बेयाव फैनो थाखाय। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे।
ছোৱালী পিছত ঘূৰিব সময় গৰম হয় মোৰ ৰাখো ছোৱালীৰ পৰা নিজকে দূৰ মাথা ধৰি নিজে ভাবো ভাবিলে নহয় একো ৰাখো ছোৱালীৰ পৰা নিজক প্ৰায়ে টান ময়ো দুখীয়া ল'ৰা মোৰো পকেটত পইচা হ'লে ভৱিষ্যত বিপদত মানুহক কৰিম দান लोगोफोर मेथाइखौ खोनासंनानै माबोरै नांखो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर सान्दुंआबो बिराद गोसा जाबाय आरोना नायनो हायै सान्दुं जाबाय दहायबा बोथोरा खोमसिमोन एसे दोमैलोमोन दायो एकदम नायनो हायै सान्दुं जाबाय आरोना लोगोफोर भिडिअआ दिनैनिया बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो कमप्लिटलि मेथाइखौ आङो आधा होना होगोन भिडिअआवहा नोंथांमोना खोनासंबानो जाबाय खोनासंनानै मोजां नांदोंब्लाबो नाङाखैब्लाबो साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव आरोना लोगोफोर माने मानसिया आसामिसल' मेथाइ खनो आरोना बर'बो खनो बिथाङा बर'बो ओंखारगासिनो दङ बिथाङा लिरना दिंदों दा प्रथम बे आसामिसखौ हगारग्रोगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नेक्स्टआवहा बड' भिडिअखौ नुगोन बिथांनिखौ आं दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर बाय बाय